Ini bung. Ang tara. Serba semua. Bing. Mutina sini. Ini Ani biar biasa semua. Hello logofer, good morning. Happy Sunday. Japur bos kira tanggung oंखारलायबाय नो सिख्लाफोर जमा Kete. Ayo sorry. Ayo. Kete. नै मांखर मोनफैलायबाय लोगो जानांगौ होमबासो अरा बिंग्रा नै रागनाया मिया खिथिनाया रागनाया नैबे रागनायखौनो नालाखा ओरैबायदि गोसा खिफियो मोनायाव आंनाव थाङालै खिफिनाया बुं आंनाव थारा सोरबा बिं मुदिना sini Ani ani biar biasa गोसा semua. खिफियो लाबा गाय हाबदान खालामनानै नायनानै ला आरोना नैबे रागनायखौ लाबा माखासेया थाबोबाय दै फैबाय थागोन बिसोर माखासेया गिर्जानि हालोदानो सब पानी होइसे पानी ब्रेकफास्ट जानो थांसै जा ब्रेकफास्ट मा मोनजायोसै anda. Breakfast kami jaga habis ada. Iya, kan ini mau kasar kamu sih. Disuruh pada pagap tuh. Habis sih. Halo. Muka bedanya halo. Serba geli bala. Chalo. Ayo, ini halo dah masa suka kayak. Masuk kok. Sama. Ada. जोंनि दिनारियावहाय हाइस्ट मार्क लानानै बिथाङा उथ्रिसारनो हादों बिथाङानो जादों मिस प्रिना दैमारि बिथांखौ सिगाङाव फैनो थाखाय खावलायदों मिस प्रिना दैमारि बिथाङा डिस्टिंसन लानो हादों बिथांनि थाखाय बयबो मोनसे आखाइ खबना होगोन प्रियान्ना दैमारि हामबायदों बिथांमोनखौ रमारि द बालाक सेनिफ्राय फरिसिरिसिम आयदायाव दं पापनि थाखाय गोथै नाथाय इसोरजों गोथां अब्ला जोङो मा बुंनो इसोरनि दयाया बांलांनाय बायदि जोङो खाबाय थानोना बेयो जानो हाथारा पापनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला जोङो थैखाबाय अब्ला जोङो माबोरै गोथाङै थानाय समाव पापखौ मावबावनो नोंथांखौ नोंसोरो बेखौ मिथिगौ जोङो ख्रिस्ट'स जिसुजों खौसेयाव बाप्तिस्मा लायाब्ला जोङो बेजों थैखाबाय जोङो बाप्तिस्माजों बिनि थैनायखौ बाहागो लाफानो बेजों सरफाजाबाय ख्रिस्ट'आ जेरै बिफानि गेदेर बोलोजों थैनायनिफ्राय थांफिनबाय बेबायदिनो जोंबो गोदान जिउ लामाखौ मोनबाय बेनिफ्राय लिरनायनि बांद्राय जेब्ला सिंनो थाङो लामायाव मा मोनदोंनो सासे लामायाव
itu kayak menang dekat lagi nggak ada. Kok pala din? Maksud saya. Naibig ya bandang kamanja ya. Masli. Kan enggak lah. Yung may জানানি আমার যে ফান্ডরাইজিং যে বিয়া হয়েছিল তার যা পয়সা আছে তার আমার ট্রেজারার হাতত দিবলৈ অনুরোধ করি அதிசயம் இந்த ஆண்டு நடக்க போகுது அற்புதம் அதிசயம் இந்த ஆண்டு நடக்க போகுது फिसा जोङो थफ्लाबो होनो थाखाय सादाथि खालामदों सारखौ गोसो गोथारै नाजावना लागोन होननानै गुरै खावलायदों आरो लोगोसे बे बान्थाखौ गथायनो थाखाय जोंनि नर्दार्न साबडिनारि फ्राइसिप फेलोशिपनि डाइरेक्टर सार बिथांखौ गथायना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय Finally जोंनिया दिनै प्रग्राम जोब्बाय लास्ट सेसनमोन बाय बाय टाटा गुड नाइट